Hello everyone, welcome back to my channel. Logoफोर जों दिनै नारें जुम्ब्रा जानो नागिरदों जमानो ओमफ्राय नायदो आंनि महरा नायजाला एकदम मारैबा जाखाबाय बिबारा बारोबोला गावदाङैनो बारखायो सोमो मा खालामनो नागिरदों दा नुगोन मानसिफ्रा बेखौ आं मानो थाखाय सुदों ना बेखौबो सानैखौ सुनांगौ नामा बेखौबो सुवाबा जाखाबाय दाहाय जुम्ब्रा खाजि जानो नागिरदों जों जुम्ब्रा थालिरलायखौबो खेबनानै होदोब्रा बिदि जाबाय लगाना इउटुबार जानो नागिरो बियो लाफानानै एसे फेमास जागोन खानांगौ ना होमबासो जायो आयौ जि गिदिर गिदिरखा आगोलहाय थांनाय बोसोरावमोन नामा गेसाव जानाया नारेंआ जुदि जानाया थाइसेमोन ना थाइसेना थाइनैयाबो गेसाव फानलुआनो नोंसोरो बिराद लाखि गैखा जुम्ब्राखौ फानलु गोसोमला बेखौ फानलु गोसोमला मुगा बानायबाय थानांगौ होनदों दसेनो दसेखौ दा लादो लादानो दुगैया माया मैला मैथा आंबो दुगैबावाखै ना हमनाया दाखालि आखायानो माबाजोब आंना गोसोम गोसोमजोब ओरैबायदि गोथाव बे जुम्ब्राया सोलायनोबो रोङा ना गोथावा बियो गोदैया हालदै नाङालै बेहाय हालदै होआ आं हालदै होनानै जानो बायदों बेखौ जानायदो ना नों दा गोथावा बाग्लासो मालाय मोनजाबाय दाना खनसे जानो सोरनिबाय ओमफ्राय नों खैथि लाबोखाङाखै दालाय जाखांबायथ' आंबो दाउखौ जानांसिगोन बैखौ भिडिअ खालामनो राखांफिनबायसो जाखांफिनबासो आलसु गसंनानै मानायब्रा बेखौ खाथियावबो लाबोनानै थालिरलायाव जानानै ओमफ्राय बिदैखौनो मोनलोङैसो जासिगोनलै आं सोलाजोबगोनलै मा जाथोंसै बिदैखौ सोलादोब्रा नहलाय माबा बाजि सोमजिखौबो एसे खेबनानै होदो जोंना बाजिया सोमजिबायथार ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय नुखागोन नोंखौबो दा जेरैखि जाया जाखिनाय लुबैनायासो थैसै हा नै आं जानाय थारासैबोसो मोनसे र' बावबायसोमोन बेथिं नासुनिया गोखा बैसिनि दानसोरां होनाव मोजां जादों नै एक्टर फिसाया जोंना गोथाव बोराय जानोसै एसे बोरैबा जानांगौ थैहांबायदां थैयाखै ओमफ्राय खिन्थु नांगौ जानो लुगैदों नामा थालिरलायाव दागा लाबायखा गानना आदै बाबा दाबावनो लानांगौ जोंहा बेखौ जानानै भिडिअ होनांगौ जोंहा ख'ख'खाय नै ओमफ्राय
Coba खेबनांगौ दा इउटुबनि फैसा मोनबा जोंनो बोरमा बेदर आं ट्रायंगोल जाहोनांगौ ओमफ्राय माबायाव जाहोहैनांगौ बैहाय अमस्टेयाव थबखौ हखायो Bericing dunia palu dikasih dong. Nung जायोबा मानो थांखो? Saya ini bingung गाबा थांजाया. लायाव गानना सना. लायाव गानना आरो जाहा दा नारें जानांगौ ना बाहाय. सना लेखा बयनि बेलास. Palu देखांबाय. दानि गोसो खेबदेरा. जाफैखा गोबावबो मोनजाया नै मोनजाला मारफै सारियाव थाफैखा सारि di banas sukri deh dia ya banas bukan rumah sih mulai berisi rumah kasih mas ya sana जानो जुमब्रा जानो बै थालिर गायदों बिसोरो थालिर गायदों बै जाला बिसोरो एसे गायो खामानि बाबा लिंहरलाय बिसोरो लिंहरगोन Noi be moनसे सासे बिराद दुस्थ दुस्थ नहरलाय ओइ हाय नहरलाय हाय siapa jamba? Laya maba kerja tu kan desain lu bikin nice sih biasa. Jaga thong menambah. Oh, ang dong ini sungguhnya mana sih? Rosak nih. Baba bala pi. Nah. Baba hadu udah bi. Ikut apa? Hadu udah. Uni. Baba bala dong undang biar layau hai. Không đâu lấy một nửa đã sao nó hàng này nung à ba la năng bà hama ya này giặt đây nè bác bạn mình cứ thầm ăn nhỉ đời hát thế vậy đi cứ thầu đi em ta nó lúc sát cần đó sao vậy đến giờ đến này bị sụn ủa vậy này bây giờ nó biết sao mà ăn nữa nó còn đương được hả nó mới ra phi rồi ra phi đâu anh đi không phim năng rồi xe này mày bảo cái sao vậy mà nó bây giờ là nó vậy ở đỉnh thế kia với gì nhất là cái súng kia xin đâu này kêu là nó gì nó lột ra vậy này nung khoang kada menggam lu loi. Oh, bikin siapa orang gaji. Mana? Bikin siapa sih? Bikin apa nanti? Temu ni tu mana ni? Ni bina. Gua aja saya bisa cabut. Am jalan coy. Deh, suruh kak. Sini. Lagi selap dah. Kuda gue bayang ah. Ada baju tu kuat tasty. Gue turun macam.
Pas panjabaयाव हारना हरलाय सासेखौ माथो लिंहरजा फनजोंनो फनजोंनो सुसिबजा थैनायसो बेना मबाइला बेयो सालाय बानलु गोसा रदो जाबाय जागोन दिनैबो जानो बैसोर हौवाफोरबो जागोन ना एसे जानो गोथाव आंखौ दाखि बुंबाय खेबलै गासिबो नै बे थोरसियाव खेब बे बेलायाव राननायखौ खेब दे ये गोथाव आनैखौ जानोसै दुन्दियासो मोजां हनोसै बेखौनो बांसिन खायाबो जाजोब्बाय गोखाथार बेनो मेरला रावबो जाखानाय नङा गोथाव नङा नङा सनाखा गोथाव ना बुरिया ना बिदि फिदिंनांगौब्रा बिना एक्सट्रा आलदा थख'खौ दंलायोनो बुरा मानसिफोर जाबावगोन नायगोन जादेरासै आं बिदि लोंग्राया बारा दादासै आंखौ माबायावसो दङ गिलासाव बे माबायाव गाहायाव आं लुबाय गिला दां होमबा बिदि लोंग्राफ्रा माबा लाबोनाय आजा टेस्टी नंगौना नङा रालबायलै लोगोफोर आनै सना ओरै फैलाय ओरै फै सना ओरै फै ओरै नाय ओरै फैलाय आं मेथाइ लाबोदों ओरै फै आं मेथाइ लाबोदों नै फै र' नै जानोसै आं फै र' नै दा खुदुं होनबासो होगोन आं दे माबावो दे थेंक इउ होन थेंक इउ आनै सना होन थेंक इउ होन मादैनो एसे थां मादैनो थां मादैनो ससेनो मादैनो जोबना